प्राइज द लर्ड गिबियाव आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसोनि गोजोननायखौ जासिहरबाय। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे जाबाय पवन किस्क' मुंनि सासे थेकाजरानि बिथाङा गावखौनो गाव मा जादों जेबो मिथिया, फाग्लाबादि खारबाबायग्रा, आन्दाज मोनै, गावखौनो थद गैयै, जेबो थाल गैयै, गाव माबोरैहाय बे खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव सफैखो बेखौबो गाव मिथिया। दा बिथाङा खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैनानै 10 दिन उदै बासिनायनि गेजेरजों गेदेर सोखा जानायखौ मोनबाय। नोंथांमोनहा बिथांनि भिडिअखौ नायलांदो। नोंनि नामा मा नाम? भगवान किस्क' बबेनिमोन नोङो? थेकाजरा डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्ट? चिरां। नों मा जायामोन? गोदाव सोराव माने फाग्ला बादि जादोंमोन, गियोमोन। गियोमोन ना? ओमफ्राय अजा नायदोंमोन नामा? नायदोंमोन। बहा नाया? सगले हो? सगलियाव। सुग्लियाव। थाफिस थुफिस गानाखै नामा? गानाखै। अजाया मा होनामोन नोंखौ? बे होनदों बार गाज्रि। बार गाज्रि नांदों होनदों। ओमफ्राय बे सेन्टाराव बोरै मोनसिगोन नोङो? जानो आंबो मिथिया, माबोरै फैनो हाखोथाय आंबो मिथियाखै। नों फैनायखौ मिथियाना? सानबेसेहाय थाखो? 10 दिन। ओमफ्राय दा नों मोजां मोनदों ना मोनाखै? मोनबाय। मोजां मोनबाय ना? औ। गिनाया गैला? गैला। दा न'आव थांसिगोन? औ। माला थांगोन? दिनै। दा नोंखौ सोर सोखाखो? इसोर। दा हामबायबो, ओमफ्राय बेखौ गोदाव सोराव मोनोमोन बेखौबो हामबाय। जिसुनो आंखौ हामबाय। जिसुआ जोंखौ सोखाबायना? औ, गासिबो जिसुनो गासिबो आंनि बेमार सेमार बेनो जिसुनो हामबाय।